खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव गसाइगाव श्रीरामपुरनिफ्राय मोनसे गिदिर रादाब नंगौ बे समाव गसाइगाव श्रीरामपुर पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय गसाइगावनि श्रीरामपुराव आयेन बेरेखा मैसो बजाय ट्राक हमदों सोनाब बेंगलनिफ्राय बस्तायाव आन्दैयै सोखोमाना लाबोनाय थासारियाव हमनो हायो आयेन बेरेखा मैसो AS28AC 0664 नम्बरनि ट्राकआव साननि समावनो फालांगि खालामनो लाबोदोंमोन आयेन बेरेखा मैसो नंगौ मा जिबा आयेन बेरेखा मैसो बस्तायाव सोना लाबोदोंमोन ट्राकआव जेबो फोरमान गैयाजासे सिखावै लाबोदोंमोन आयेन बेरेखा मैसो नाथाय श्रीरामपुर पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव खायो सानै दुथां फालांगि आरो खाजानाय दुथां फालांगिफोरा जाबाय बरपेटानि साहिदुल आरो राकिबुल होनना सिनायनो मोन्दों नंगौ बे समाव गसाइगाव श्रीरामपुर पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय गसाइगावनि श्रीरामपुराव आयेन बेरेखा मैसो बजाय ट्राक हमदों सोनाब बेंगलनिफ्राय बस्तायाव आन्दैयै सोखोमाना लाबोनाय थासारियाव हमनो हायो आयेन बेरेखा मैसो AS28AC 0664 नम्बरनि ट्राकआव साननि समावनो फालांगि खालामनो लाबोदोंमोन आयेन बेरेखा मैसो नंगौ मा जिबा आयेन बेरेखा मैसो बस्तायाव सोना लाबोदोंमोन ट्राकआव जेबो फोरमान गैयाजासे सिखावै लाबोदोंमोन आयेन बेरेखा मैसो नाथाय श्रीरामपुर पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव खायो सानै दुथां फालांगि आरो खाजानाय दुथां फालांगिफोरा जाबाय बरपेटानि साहिदुल आरो राकिबुल होनना सिनायनो मोन्दों नंगौ बे समाव गसाइगाव श्रीरामपुर पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय गसाइगावनि श्रीरामपुराव आयेन बेरेखा मैसो बजाय ट्राक हमदों सोनाब बेंगलनिफ्राय बस्तायाव आन्दैयै सोखोमाना लाबोनाय थासारियाव हमनो हायो आयेन बेरेखा मैसो AS28AC 0664 नम्बरनि ट्राकआव साननि समावनो फालांगि खालामनो लाबोदोंमोन आयेन बेरेखा मैसो नंगौ मा जिबा आयेन बेरेखा मैसो बस्तायाव सोना लाबोदोंमोन ट्राकआव जेबो फोरमान गैयाजासे सिखावै लाबोदोंमोन आयेन बेरेखा मैसो नाथाय श्रीरामपुर पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव खायो सानै दुथां फालांगि आरो खाजानाय दुथां फालांगिफोरा जाबाय बरपेटानि साहिदुल आरो राकिबुल होनना सिनायनो मोन्दों नंगौ बे समाव गसाइगाव श्रीरामपुरनिफ्राय मोनसे गिदिर रादाब लोगोसे श्रीरामपुर पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय गसाइगाव श्रीरामपुर गेटआव हमनो हादों आयेन बेरेखा मैसो बजाय ट्राक AS28AC 0664 नम्बरनि ट्राकजों लोगोसे हमनो हायो मा जिबा आयेन बेरेखा मैसो लोगोसे खायो सानै दुथां फालांगि आरो खाजानाय दुथां फालांगिफोरा जाबाय बरपेटानि साहिदुल आरो राकिबुल होनना सिनायनो मोन्दों নাকা চেকিংটো থাকেই এনেকৈ নৰ্মেল নাকা চেকিঙত আমাৰ ইনফৰ্মেশ্যন এটা আছিলে যে এখন মানে গাড়ী এখনত টাটা গাড়ী এখনত কি গাড়ী বুলি কোৱা নাছিলে টাটা গাড়ী এখনত মানে মৌ সৰবৰাহ কৰিব বুলি তো সেইমতে আমি নাকা চেকিঙত প্ৰত্যেকখন গাড়ী চাই আছিলোঁ ঠিক তেনেকৈ প্ৰায় 2টামান বজাত আমি মানে এই গাড়ীখন আহিলে গাড়ীখন অহাৰ পিছত আমি ৰখাই মানে ৰখোৱাৰ পিছতে আমি অট'মেটিকেলি অলপ স্মেল এটা পাইছোঁ যে মানে বাফেলোৰ স্মেল এটা পাইছোঁ তাৰপিছতে যেতিয়া মানে ডালা বডিটো খুলি দিলোঁ বডিটো খোলাৰ পিছতে তাতে মানে আমি দেখা পালোঁ যে বাফেলো নি আছে আৰু ওপৰত আপোনাৰ আছিলে এই তুঁহগুৰি ৰাইচ শাক যোনটো ভুচি বুলি কয় আৰু 2টামান বস্তাৰ আপোনাৰ হেৰিও আছিলে ভুট্টা তাৰপিছতে আমি মানুহকেইটা সোধপোছ কৰিলোঁ তেওঁলোকৰ ওচৰত কোনো ডকুমেণ্টছ নাই গম পালোঁ সেইকাৰণে যে তেওঁলোকে মানে অবৈধভাৱে সৰবৰাহ কৰি আছিলে বাফেলোকেইটা কিমানটা মাছ 15টা মাছ ক'ৰ পৰা ক'লে এইটো আপোনাৰ আনিছিলে বিহাৰৰ আকাৰিয়া বুলি গাঁও এখনৰ পৰা এইটো গৈ আছিলে গুৱাহাটীৰ ফালে মানুহ দুজন ধৰিছোঁ চাহিদুল ইছলাম আৰু ৰফিকুল ইছলাম দুইজনে বৰপেটা এজন হাউলি টাউনৰ এজন বৰপেটা ৰোড